리사장 부르다가 गासै 6जन दङ 6जननि गेजेराव साथामा सेलेक्ट जाबाय बे साथामनि गेजेराव बबे सार्केला 2022 सीजन 6 नम्बरखौ आवग्रिनो हादों सोरबा बुंनो हागोन आङो साथाम मानसिखौ लिंगोन बे साथाम मानसियानो सायख'जाबाय आरो फार्स्टआव आङो लिंनो सानदों Sunday Chanam from Arunachal आरो सेकेन्डआव आङो लिंनो सानदों Michael Borgoyari from Mozambique. साब्रैल'सै साब्रैनि गेजेराव सोर जागोन सेथि मानसि नैथि मानसि थामथि मानसि आवग्रिनो हादों खिन्थु आङो बेखौ बुङाखै बेखौ आदा मानासासो बुंगोन नों बुंनानै हो Final result competition ni देरहादों दा नोंसोरखौ उनाव दोननाय जाबाय दुखु दामोन नोंसोरबो बिराद मोजां खनदों नाथाय साथामल' लानांगौखाय नोंसोरखौ उनाव दोनथ'नाय जाबाय बेनिखायनो बे समाव जों माबाफोरखौ बिदाय हरग्रोनो गोसो जादों जाहाथे गोसोआव दुखु लानानै थाङा दा बे समाव ओरैहाय साफा गोजोननाय लानानै बिदाय लाथ'नो खावलायबाय आरो इसोरा नोंसोरनो ओरैबायदि टेलेन्ट होदों बे टेलेन्टखौ नोंसोरो मालाबाबो बावनो मोना इसोरनि मिनिस्ट्रिनि थाखाय नोंसोर खनदों नोंसोरबो मोजां सिंगार जाबाय बेनिखायनो हामबायदों फाइनाल राउन्डआव नोंसोरबो थांबाय बेनिखायनो नोंसोरबो सासे गस्पेल सिंगार होननानैहाय सिनायजाखाबाय बेनिखायनो गोसोआव दुखु लायाजासे ओंखारलांबाय हामबायदों जोंनिफ्राय गोजोननाय जासिबाय इसोरा नोंथांमोनजों लोगोसे थानानै हेफाजाब खालामथों दा बे समाव गाहायनिफ्राय लांनायसै दे गाहायनिफ्राय लाङोब्ला माबोरै मा होनो साथाम मानसिखौ जों सायख'दों नालाय गाहायनिफ्राय ला 3, 2, 1 जायो दा बेबायदि आं गाबज्रिनोसै बे समाव जायआ थर्ड पजिशनाव थांबाय बिथांनि मुङा third position
Iswari. Second on by Mikel Borgeri from Honorable Champion. Third on by Chande Changam from Arunachal Pradesh. बिथांमोनखौ रोजा रोजा हामबायनो इसोरा बिथांमोननो बोरथों आरो बे समाव जोंनि टीमनि कन्वेनरखौ बिथांमोननि पजिशननि जे गिफ्ट माला ना मा दं बेखौ गाननो फैनो खावलायनाय जाबाय अन्नानै गानहोग्रोदो बेखौहाय होमब्लासो सिनायगोन आलासिफोरजों गानहोनोसै क्लास सारमोना फैदो प्रेसिडेन्ट साराबो फैदो साथामखाय साथामखौबो गानहोसिगोन फार्स्ट र' थाथ' र' जों नांखायगोन फार्स्ट रेंकनि थाखाय जोंनि मानगोनां गाहाय आलासिखौ खावलायबाय बिथांनि मोननो गोनां बान्थाखौ होनो थाखाय फहर इसवारी Wow, money. Guitar. फोटो खेल्दैको Foto. आगाय खम्बा हो नेक्स्ट सेकेन्ड पोजिसन थांदों मिकेल बरगयारि फ्रम मोजामिल सार्केल बिथांखौ नैथि आलासि जोंनि मानगोनां ब्रादारखौ Sunday Shalom from Arunachal Pradesh. They go Thank you. Dalam ini semua, nasi ko alga foto kita ko. Malaya, selamat Malaya. Besok mau le. Malaya. Besok mau le. Sudah semua tadi pokok ko, metai ko nanti kau lagi jadi. Besok mau le. Sari metai, dense metai, kena saja.